हाखरखौ जावनानै हाबलांदों मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसाया होनना बुंबाय मा थांसैलै ओरै होनना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरै होननानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनहैबाय हराव बिथिं सकन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय माबा मुलि गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्य मोजां मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सकन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय माबा मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुबुरि गामियाव जादों बेयाव मैया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रांथा गासैबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फायदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोननाय मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर हस्टेलाव बबे नबस्थि हस्टेलाव दोनैनो बासिबाय आरो लाखि बे गिरुवायाव जादों गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों दरजाया मा जानाय दरजा खुला खर' गिदिंना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिंना गोलैदों फार्स्ट टाइम